खुलुमबाय दैलि खौरां निउस पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ आं गिबियाव बरायग्रोनानै लाबाय। बे समाव दंफायो आं सियालमारिनि गोदानै लुनाय पिकनिक स्पटआव। दा गोबां जायगा बेरायनानै नुबाय आङो खामानिया 100% आवगायनानै दं। दा बिथांमोनहा अक्ट'बर 15 थारिखआवनो बेखेवनायनि लाहार फाहार खालामदों। दा बिथांमोनजों फोरमायदों। दा बिथाङा मा फोरमायो फै मिथिनानै लानि। खालामनानै नोंनि पकेटनि रांखौ गारनानै बेयाव मोनसे गार्डेन बानायनो नागिरदों। बेनि मेन उद्देश्यआ मा बे? बेहाय जे गार्डेनखौ बानायनो नागिरदों बिनि थांखिया जाबाय मा, जोंहा कमिटि दा जों मोनसे 2022आव मिशन ग्रिन बड'लेण्ड मोनसे पलिसिनिफ्राय दालाय माबा बानायनानै लानाय जादों। बेवहाय जोङो मोजां मोजां मानसिजों ज' सावरायनानै मोजां थांखि लानानै बेवहाय जों मिशन ग्रिन बड'लेण्ड नाम मुं लानानै हेड अफिस लाइमोनफुरि गंगिया ब्लक साखाथियाव जोंहा सेरफांगुरि दङ। सेरफांगुरियाव ब्रान्स अफिसानो जागोनानो सानसे समाव। दा बेनिफ्राय दैदेननाय जागोन। बेहाय माने जोङो थांखि लानाया जादों मा, जोङो बे मिशन ग्रिन बड'लेण्डआ मानो बे थांखिखौ लादों, जोङो सारा बिटिआर एरियायाव जोङो बबे बबे जायगायाव मा माखौ लाथावथावब्ला जोङो समायना रमायना खालामनो हागोन, बा जोंनि गोग्लैसोनाय गथ'फ्रा बा बेखार मानसिफ्रा माबोरै जों गसंनानै एसेबाबो मावनानै मोनजानो हागोन, थांना थानो हागोन, बे असिला लानानै जोङो बे सारा बिटिआर एरियायाव दाब दाब जायगायाव नायै नायै जोङो मोनसे प्रजेक्ट लायै लायै हाबाखौ मावलांनो नागिरदों। जोंनि थांखिया जाबाय मा, सारा जोङो बिटिआर एरियायाव बिलोफोर गोलैना थानाय, हाजोफोर गोलैना थानाय, दैमा दैसा गोलैना थानाय, खालि जायगाफोर गोलैना थानाय, बेफोर जायगायाव जोङो मा मा प्रजेक्टखौ बसायबा जोङो जाफुंनो हागोन बा जायगानि मानसिया सुबिदा मोनगोन, बे थांखियै जों बे मिशन ग्रिन बड'लेण्डखौ बानायनानै लानाय जादों आरोखि। जोंनि थांखिया बेनो। दा जोङो क'क्राझार जिल्लायाव दा बर्थमान जों सोलिगासिनो दङ। बेवहाय जोङो सिगाङावनो बुंनांगोन फर्बतझरायाव 3 बिलो गोग्लैसोनानै दङ। रुपसियाव 400 बिल, 470 हेक्टर 3,500 बिगा। बेवहाय बहुद गोबाव गोदो ब्रिटिशनि दिननिफ्रायनो बे मोनसे फरेस्ट रेकर्डखा। दा बेवहाय गोबां मानसिफ्रा बेवहाय ना बायदिसिना हमनानै फानना जानो हायोमोन। दा बे जायगाया माने इनक्रचार जाजोब्बायानो। सेर सेराव थानाय गामिफ्रा बेखौ बारायनानै आबाद खालामबाय। बेराफारसे जायगा जायगा फलन्थ' दङ, बेवहाय थांनो हायियाव थाबाय। ओमफ्राय नाथ' फ्राय गैयाखौनो होनजासै। दा बेनि रैखाथिनि थाखाय मोनसे जोङो बेब'स्था लादों। आरो लोगोसे दिप्लाय बिलाबो बे अबस्था, सारिसरा जेरैहाय अबस्था जानानै दं, दिप्लाय बिलाबो बिदिनो मैला मैथा। टुरिजोमसो बानायदों हय, टुरिजोम डिपार्टमेन्टखौ इसिबां नोजोर होआखै दाबो। खालि बिसोरना मा, बोरै टुरिजोम खालामनानै आकर्षण खालामनो हायो बा इनकामा फैयो बेखौल' सिन्था खालामदों। आरो लोगोसे धिरबिल, जोंनियाव बिटिआर एरियायाव बा क'क्राझार जिल्लायाव 58.7 गोग्लैयोबा 350 बा 400 बिगाल' गोग्लैयो। बाखिया आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव धुबुरि डिभिजनाव गोग्लैजोबो। दा बेखौ ज' खालामोब्ला माने मोनसे गिदिर बिलो जायो, बेबो मोनसे सेन्सर खालामजायो। दा जों बे 3 बिलोखौ ज' लानानै मोनसे माबा बार्ड सेन्सुरि खालामजायो नामा होननानै। बार्ड सेन्सुरि माने दाउसिन दाउलानि रैखाथि। बे बार्ड सेन्सुरि जाबानो बे दैनि जिनिस जिब जुनारफ्राबो थांना थागोन, जायगानि मानसिफ्राबो बेवहाय जुदि सेन्सुरि जायोबा मेरला मानसिया 50-100 जनसो मानसिया खामानि मावना मोनजागोन। बेहाय गोबां आइटेम दं, खथा खथा थागोन। बे असिलाखौ लानानै जोङो 2020निफ्राय सार्भे खालामनानै बेखौ मोनसे जोङो आसाम गभर्नमेन्टनो गथायखांबाय, बिटिसि गभर्नमेन्टनो गथायखांबाय। दा जों सेस्था खालामगासिनो दङ। दा बे सेस्था खालामसेयावबो जायाखै। देग्लाय जों आसा खालामदों 2024आव। दा 2024आवबो जोंनि माबाखौ बे बार्ड सेन्सुरि सारेसर बिल, दिप्लाय बिल, धिरबिलखौ माने आसाम गभर्नमेन्टआ वाइल्ड लाइफ बर्डआ लिस्टआव थिखाङाखै। दा बिनि आगोल दा जोंनिया देरगाथाव बाथ्रा, गोजोनथाव बाथ्रा, जोंनि क'क्राझार जिल्लायावनो हल्टुगाव डिभिजननि सिङाव सिखनाझार जोहोलाव नेसनेल पार्क बानायनायाव जा गोजोननाय फैदों। बिनि उनावबो हयथ' जोंनि बे सेन्सुरिखौ लानो नागिरनाया जाहैगोन खोमा जों आसा खालामदों आरोखि। दा जोङो नाजागासिनो दं। दा टुरिजोम जाब्लाबो बेवहाय जोंनि मानसिया सुबिदा मोनगोन, इक' टुरिजोम जाब्लाबो जोंनि मानसिया सुबिदा मोनगोन बे जायगायाव, बिलोआव आरोखि। दा बेवहाय जिखुनु मोनसे जोंनि बिटिसिनि गोरा गाहायफ्रा आरो बेखौ सिन्थाधारा खालामनानै आसाम गभर्नमेन्टखौ बुंब्ला हयथ' नाजावनो हागौ, बा जुदि बिथांमोनहा एसे बुङाबा जानाय नङा। जुदि बिटिसिनि एसे सहाय नांखागौखा। बिटिसि सहाय मोनोब्ला हयथ' बे बिलो 3 सारेसर बिल, दिप्लाय, धिरबिला बार्ड सेन्सुरिया जाहैगोन आरोखि, जों आसा लानो हायो आरोखि। आरो बिथांमोना लायाबा जानाय नङा। दा बिनि बादैनो जोङो नैबेहाय आरोबाव जेराव जेराव खालि जायगा दं, फरेस्टनि खालि जायगा, नेसनेल पार्कनि आउटसाइडआव ओमफ्राय खालि बबावबा खासिलेण्ड दङबा जों बेवहाय मोनसे बटानिकेल गार्डेन बा फ्लावार गार्डेननि बेब'स्था लादों। बेवहाय जोङो बे जिनिसखौ खालामनो हायोबा
बागान जाबाय एसे समायना रमायना जागोन जायगाया आरो गोबां जायगा मानसिफ्रा बेरायनो सुबिदा मोनगोन बा गोबां जायगानिफ्रायबो फैनो मोनगोन आरो ओनसोला नाम जागोन जौगाखांगोन आरो जा बे जिखुनु डिपार्टमेन्टआनो बा फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेवहाय रयेल्टि मोननो हागोन आरो दस्राफ्राबो थांना थानो सुबिदा मोनगोन आरोखि दा बेवहायनो जोङो दा नैबे जोंनि हेल्थ 2 नम्बर हेल्थनि सायाव बा कम्पाउन्डआव ससियेल फरेस्ट्रि एलेखा बियो बिफां लाइफाङा दंमोन दा नस्थ'आनो जाजोब्बाय खावसेयानो गैला दा जा एसे दं बे खालि जायगायाव जोङो बिफां गायफिननानै हार्बेल ट्रिस बा बटानिकेल गार्डेनखौ गायफिनगोन ओमफ्राय फ्लावार गार्डेन बिबार बागान खालामगोन बेनिफ्राय बेखौ समायना रमायना जोङो डिजाइन साइन्टिफिक लाबोनानै डिजाइन खालामनानै खामानिखौ मावफुंनानै रायजो राजानि गेजेराव बयनिबो सिगाङाव देखायनानै बिदिखौ बेरायनायनि सुबिदाखौ होगोन बा लोगोसे जोङो बेवहाय खथा हिसाबै किड्स प्ले बे किड्स प्लेनि जायगायाव आं दा गसंनानै दङ दा बेवहाय गथ'फोरा फैनानै गेलेनो हागोन आरो बिमा बिफाफ्रा फैफानानै बे फेमिलि स्पट मोनसे बानायखादों हावरैहाय बेखौ जोङो आरामसे जिरायग्रा साफा खालामना होगोन गथ'फोरखौ गेलेहोबाय गावसोर टाइम पास खालामनानै जिरायना थांनो हाबाय बेनिफ्राय जोंहा हावरैहाय एसे खोला दंबावो बेवहाय हार्बेल ट्रिस बटानिकेल गार्डेन फ्लावार गार्डेनखौ जों बसायगोन दा बेवहाय थाबैनो जालांगोन लासै लासै रायलायगोन ओमफ्राय हरै खोलाथिंजाय आरो दै सेरा हेल्थ दै सेराव दंबावो बे लांदां जायगायाव बेवहाय टाइम पासनि थाखाय जोङो बिफांबो गायगोन फुलबो होगोन बेवहाय बे लम्ब दोननायाव बेनिफ्राय सोरबा पिकनिक जायोबा बेरायफैनानै पिकनिक जानो हागोन ओमफ्राय बे पिकनिक जानायाव जुदि लेथ्रा फेथ्रा जालांनाय जिनिसखौ बोखारनो थाखाय जोंहा मानसि बाहायगोन बेवहाय जोङो फिस लाखिनाय जागोन आरोखि दा बेखौ जोङो 15 अक्ट'बराव बेखेवनो थाखाय थांखि लानाय जादों दा बेवहाय 15 अक्ट'बरनि उनाव नोंथांमोना बेरायनानै नायफैनो हागोन आरोखि बे लासैनो जेसेबां बाखि थागोन बे खामानिखौ जोङो मावलांबाय थागोन आरोखि ओरैनो मा फेसिलिटि दं बेहाय फेसिलिटियाथ' बाय बर्थमान जों जेबो होनो हाया बा गैथ'वा दा फेसिलिटिया बेनो जाहैबाय सोरबाफोर जुदि बेरायनो फैयोबा बे बेरायनो टाइम पास खालामनानै थांनो हागोन गावनि गोसोआव गाव गोजोननाय मोननानै थांनो हागोन दा जोंनि फेसिलिटिखौ होनायाथ' जेबो गैथ'वा दा बर्थमान जोङो गथ'फोर बिमा बिफा बेरायफैयोबा गथ'फोर फैफायो बे हिसाबै गथ'फोर गेलेनाय मोनसे दं खथा बेनिफ्राय बिमा बिफा बा बोराय बुरैफोर फैनानै बेरायफैग्रा थागोन फेमिलि पार्क साइलेन्ट पार्कजों लोगोसे बिनिफ्राय जोङो बेवहाय बटानिकेल गार्डेन फ्लावार गार्डेनजों लोगोसे जोङो इक' टुरिजम माने पिकनिक स्पट बायदि मोनसे खालामनानै होनो नागिरदों खाथियाव दै दंख' हिसाबै बेनिफ्राय जोङो इयुनाव बेखौ जों फुरा हेल्थ दैखौ प्रटेकसन होगोन माथावरि बानायजोबगोन सोरगिदिं बे माथावरि सेर सेरनो फुलबो थागोन मुलि बिफां थाजोबगोन लाइन जेरैबो माने बिफाङा मोजां थाजोबगोन आरोखि बेरायनो सुबिदा मोनगोन दा बे एरिया बे अबस्थ' गिदिर एरिया 10 हेक्टर हा 75 बिगा जायो बे 75 बिगाखौ जोङो फैगौ 5 बोसोरनि गेजेराव मावफुंजोबनो थाखाय आखायाव लागादों आरोखि हाफुंथारगोन आरोखि बेखौ दा इसिबां बाखि थागोन जों मावलांबाय थागोन बे 2024निफ्राय आरम्भ 2028 जोबहैगोन जोंनि बे प्लेनिं बा थांखिया बेवहाय फोजोबहैनो हागोन आरोखि हयथ' माखासे थाबावोबा जों बेखौ लासै नांगौ दङबा बानायलांबाय थागोन आरोखि दा बेखौनो आं दिनै बेवहाय किड्स प्लेनि जायगायाव गसंनानै नोंथांनि आं एसे खेंफोरथि हरनाय जादों दा फोसावहरनाय जाबाय दा नोंथांहा फैनानै नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन सम जायोबा लोगो हमलायनो हागोन आरोखि दा जोंनि बे मिसन ग्रिन बड'लेण्डनि थांखियानो बेनो आरोखि दा जों बिथांनिफ्राय गोबां सोंनानै मोनथिबाय बिथाङा थारैनो 15 अक्ट'बरावनो खुलिनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों दा नोंथांमोना फैनानै बयबो बेयाव बेरायफैनो हागोन आरो लोगोसे लावखार ओंखामबो जाफैनो हागोन दा बिथाङा गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै लाख थाखा गारदों सेंसन गैयाजासे गावनि पकेटनि रांजों बिथाङा जोबोद खस्थ' खालामदों थारैनो नंगौ बिथांखौ मानिनांगोन जोङो बिथाङा सासे बर' हारिनि समाज सेबक